जोंना बेलागुरा अखा सिजोब्बाय आरोना फैदोंमोन मैया बानायदोंमोन ओमफ्राय दा न'आव बानायनो थाबाय दा बानायनोसै न'खौ बेलागुरा नारा हाखाना दोनबाय नायनोसै आरोना दा बानायखांनानै माबाखौ सिदा फोथाराव दोनहैखानांगौ दं ओमफ्राय आं फैफिनसै बेलागुर बानायदों नायनोसै जोंहानि लांगोनानि सिदानोखा आरो बेलागुरा जोंनि गामि हाबफैबाय आरोना इयाव बामसिनियानि लामामोन आरो जोंहानि न'आव हाबनाय लामाया इनो आरोना एफा हाग्रा सिं सिं लामा पाका लामाबो गैया जों गामिखैजा इदिनो आरोना लकेल लामा नालाय इदिनो बेलागुरा इनो नि उखुमा जाबाय आरोना इयाव दा जिगाब होनांगौ खावसे ओंखारबाय बै साइडजों दा बेराल' होनांगौ आरोना उखुम खावसे ओंखारबाय खावसे ओंखाराखै लासैनो होलांसै टुटु आंनि गस्लाखौ जात्रा खालामबाय नैयो बेलागुरा इयाव दं आरोना न'आ इयावनो सब दोमैलु जानाय बेसे मजा टमास मा होनोमोनलाय इखो बिश्वजित
फिथा बानायगासिनो दं सावाखै इयावबो मोनसे इयावबो जोबसिगोन आरोना दा दुगैनोसै आरामसे ओमफ्राय सावनोसै बेलागुरा फुंजानि दा बेलागुर सावनो नागिरदों आरोना फुरा टाइमा जादों 5टा दा थांदो जायगाखौ एसे लिरहैग्रोनि आरोना बेलागुरनि जायगायाव मोनफैबाय आरोना इयाव एसे लिरस्रोनांगौनो खलाया लाबोना लाबोखै दैया सारजोबदों ओमफ्राय जाबाय जाबाय बेखौ इयाय दोनथ'नोसै सावसिगोन ओमफ्राय बिसोर सारजोबबाय 15 Januari दिनै ना मागो खामबाय आरोना मेथाइयाव लाइन लाइन दं जाहैबाय दे गान दे आयौ पाला बे खामबानो सिंनिया खामबानो सिङाव खामाखैनो बेलागुरानो जै खामलांबाय खामलांखाबाय औवा गोरानानो खामाखैबा पुरा खामगासिनो दं ओजों साहा लोंगासिनो दं अख्राङाव धुलाया बिरगासिनो दं पुरा बाय हरनांगौ नियमानो इदिखा आंना बाबाया आलायसिलै नुगुलिखौ आं मिथिया बबाव दं नों लाना फैदो नै सलाय आंनाव दं आफा बोराइ बाथौखौ सावदो मेथायाबो हट फिथायाबो हट आफा बोराइ बाथौखौ सावदो ओमफ्राय आखाइखौ लोङाखैनो लोंदो र' गरम होय के लागाव फैसे लगायग्रोनिया दिखाय हराब्रा इसे इमान धुनिया होइसे क्या है जा थाइनैसोल' सावग्रोदां दा सावनोसै हेवकार या होइसरना आया सातु थालिल या थालिल की मिठा एतो खाइसे लागा ओइ चकबाय लाई चकबाय र दाइ सागा बिहु आइ गल एबार बिहु आइ गइसे जा इमान धुनियाके जुलिले दै फरितो बरखुन दिसे जुदि न वाइ सिटा लागि आइ ग्लास लागि खामा आइ सान्दुमनि की खामा पेवसिन बाय खामा ओइ नै फैबावदो सालांना गिलासा नों सातवा नों दं अबे माबा दमनखौ आइ मिथाइ आयु गरम হইছে বেশি কই বলি
लगायग्रो थर' राजाया होननानै ओ इउटुबार